सेंग्राफोर नै सिख्लाफोर मोजां मोजां दंथारो बेयाव जाफैबाय था अभी मजा आएगा ना भिड़ो बरिया जादों बिदि मोनलायदों गुड मर्निं एवरीवन एन्ड वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर आं दा माने बालिमुगाव दंफैयो आरोना बालिमुग मोनहैजोबाखै ससे थांबावबानो बालिमुग मोनसिगोन ओमफ्राय मैया माने बालिमुगाव आंना बाइकआ गाज्रि जाना होदों नालाय मैया भुटानाव फैदोंमोन आङो थाव सोनो होननानै ओमफ्राय दा बालिमुग थानायावसो दङ गारिया बेहायसो गारबोनांदों ओमफ्राय दा बेखौनो लायनो होननानै थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय नैबे गारि गलांनाय दं आरोना नैबेहाय नै माला एक्सिडेन्ट जानायथाय बेजोंनो होलांखादों गारिया ओइ नै गाहायाव नै लावखोना माखोनाय मानसिया नैयावनो हाजो गुफुर खाथियाव माबा मैगं लांग्रा गारिमोन बोखांनोबो हाया मानोबो हाया बेखौथ' दलहायाव होलांखादों नै बेनो आरोना हाजो गुफुर फुङावनो फैदों जों नै 7टा जाबाय लासै लासै फैदों नालाय जों 6टा साराय 6टासोआव फैदोंमोन जों दंनै गारिया दलहायाव होलांखादों बेजों थांखादों नै बिरलांखादों इयो नायहैबावदोंमोन नामा सोरबा ना गाखोबोनायसो लायदोंदां मानसिखौ जेनथेन मेनटेन मोनफैबाय गारिया डिलाराव नै लरग' थरग' जाजोब्बाय मैया थानायावसो गारबोनांदों बालिमुगाव टायार सायार खुलिजोब्बाय दा गोदान सेनखौ गोदान होनांसिगोन खुलिगासिनो दं हा दामा खै थाखा 2036 बा दामानो गोला लायफिनलाय फैनो आरो नैबेखौबो गोदान होनांबाय गियार माबाग्राखौ एरखोग्राखौ गियार लिभारखौबो नै बेलेगाव बानायहैखाया आरोना आङो बाजाज डिलारावल' बानायफैखायो रौथायाव आगोलाव उदालगुरियाव थाङोमोन रौथायाव गैयि समाव ओमफ्राय दा खाथि जायो नालाय एसे दिखियाजुलियाबो बारा गोजान जाया जानायालाय बालिमुगनिफ्राय लाना फैबाय दा नै बानायगासिनो पार्ट्सफोरखौ जेनुइन मोनो नालाय गाव गावबागाव डिलाराव बे डिलाराव बानायहैयो आरोना माखौ मखला जोबनांबाय नामालै लांदां जाजोब्बाय नै बानायगासिनो दा गारिखौ बानायखांबाय जों दा ओमफ्राय जाब्रां हटेलाव रौथायाव जाब्राङाव ओंखाम जाहैनोसै आरोना ओंखाम जायालासिनो फैदोंमोन ना फुङावनो जाबाय गुरलाबाबो गोगोम दोलालायबाय दिनै थांसै दा जों दा गारिखौ बानायखांबाय नालाय जाब्राङाव ओंखाम जानानै थांसै आरोना साफा साफा सिख्लाफोर दंसोगारो बेहाय लोगोफोर नायलांनो थांमोना जाब्रां रौता जाब्रांसो थांसै जों दा नैथिं आब'नो होननाय काउन्टाराव बिमाया फैयाखै नामा गैया फैयाखै ओंखाम जानोसै जों दा जिरायदो नैथिं सिख्लाफोर दं र' लाजिनानै खारखुमाजोब्बाय सिख्लाफोरा सिख्लाफ्रा एसे खेंजाया नामा नै ओरैसो थाखुमादों बिसोरो सिख्लाफ्रा थाखुमादों मा ओंख्रि हा मानो लाजिबावो सिख्लाफ्रा नै जानो थाखाय जिरायबाय जों दा र' नारजि अमा अर्डार होबाय ओमफ्राय लकेल दाउ मेनुखौ नायनो हागोन नै नोंथांमोना बारा गोबाव जाखायाखै नालाय खुलिनाया बर'नि आइटेमफोरखौ मोनजायगोन सबाय दाउ अनला दाउ नारजि अमा प्राइसफोरा नायदों 120 नारजि अमाया अनला दाउआ 170 सबाय दाउआबो 170 बिथिं रुटि दं भेज थालि फैदों आंजों गारिया उपाय गैया गारि गाज्रि जानानै लाबोनांबाय खनसायखौ बालिमुगनिफ्राय दिरुंजों खानानै बोबोबाय सेंग्राफोर नै सिख्लाफोर मोजां मोजां दंथारो बेयाव जाफैबाय था
आंबा सिख्लाफोर नुगौबानो जाफैदों नै बेहाय नै माने गरम खालामग्रा दंखायो आरो डाइरेक्ट नैबेयाव गुदुं मोनजाखायो नै बेखौ खिथालाय मा दं आइटेमा खुलिजोब्रा बे मा अमा नै अमायाबो माने गुदुं आरो बेयाव दाउ लकेल दाउ ना हांसो गोलाव लकेल दाउ अनला दाउ आरो दालि बर'नि आइटेम गोजा आरो बर'नि हटेलखा नालाय ओंखायनो बर'नि जायफोर जानो लुगैयो रौतायाव सोरबाफोर फैयोबा जाफैबानो जाबाय समायना सिख्लाफोरनि आखाइजों ओंखाम होनायखौ मोनजागोन नैथिं दङ नै मादैमोना माबा प्लेट सुगासिनो दं दे मोनफैबाय नै जोंना जाग्राया बेदरा मोनफैथ'वाखै ना मोनफैबाय नारजि अमा जानोसै जों दा आरो लकेल दाउबो नै ग्रेभि लकेल दाउ पापर मा दं आइटेमा फान्थाव जाबासो मिथिगोन आलु फ्राय दं सालाद दङ बाथोन दं कबि मेरलाथार अनला सबाय दालि जहल खनसाय जादो टेस्ट खालामना नायनि र' एसे जाब्रां हटेलाव जोङो जाखांसै दा नै अमा बेदर नारजि अमा लकेल दाउ जानानै नायबासो मिथिगोन सिख्लाफोरा माबायदि संदों टेस्ट दंना नङा टेस्टआथ' जाखागोन बायदि मोनदा नारजि अमाखौ जानानै नायग्रोनि आं नारजि अमा नै जानो लुगैनाङा दै लोगोफोर आरो जानो लुगैयोबा फैबानो जाबाय बेहाय रौतायाव मोनजागोन आरोना रौता जाब्रां हटेलनि नामा र' एसे टेस्ट खालामना बरिया जादों लिमोनलायदों केमेरामेना जानो लुगैलायबाय गेसानांगौ र' लकेल दाउखौ एसे टेस्ट खालामनि र' केमेरामेना दा लास्टआवसो मोनजायोलै बरिया माने बयलार मोनानो बिसिनियाव खालि लकेल गोजा मोनो दिनैसो गैयानो नालाय मोनासो थांना बोरमा मोनो ओमफ्राय मानो भिडिअ नुजायानो साइज द्रायखाय नामा जादो केमेरामेन बहाय न'नि हटेलाव जाबाय थानाय बेलेग हटेलाव जानाय टेस्टआनो आलादा जाखायो आरोना बिराद गोथाव मोनजादों माबाजों नारजिजों अमा लकेल दाउ आइटेमानो नै जाख'लायनो हायो मेरला दं खनसाय ओंखाम नांला लाबावदो गोथाव नङा नारजि अमा होख्लायजोब्बाय जों हा बोरै मोनदों जाब्राङाव जाफैनानै जाख'हायो एकदम जासिजोब्बाय जोङो बिराद टेस्ट जाखादों आरोना न'आव संनाय बायदि माने बर'नि संनाय नालाय बर'नि संनाया एसे आलादा जाखायो लकेल दाउजों नै टेस्टि सबायखौथ' नांबावासैनो आङो अनलाबो नै दालि जहल ओमफ्राय हटेलाबो एसे न'निसो जाबावो गुमै मोनानिसो सोरबाफोर माने रौतायाव फैयोबा ओरै गुवाहाटि थांनाय रडजों बिथिं ससे फैबानो जाबाय आरो बाजाज डिलारनि एसे सिगाङाव हटेला बारा गोबाव जायाखै मास मोननै मोनथामसो जाबाय दां ना मास मोननै आखाया होथेबाय दां ना होथेयाखै मास मोनथामसो जाबाय दखाना बारा गोबाव जायाखै मास मोननैसो जाबाय आरो मोजां माने सार्भिसा जाखांनायलाय बोरै मोनदों गोथाव ना लाजिनांगौ गय लाबोदों नै जोंना एक्ट्रिसा
गेलेनोसै दा लाबो गया गय जानोसै नै बरियानो सुनैखौबो जि बुरजा लाबोदों न'निफ्राय 5:30 ओंखारबोनाय जादों नालाय फुङाव जेबो साहाबो लोंबोनाय जायाखै ओंखामबो जाबोनाय जायाखै बिनिखायनो नैबे गुमैया गोदान हटेल खुलिदों नालाय जाब्रां हटेलनि नामा रौतायावनो आरोना नैबे माबा गुवाहाटि रडथिं बाजार स्टेडियामनिफ्राय ससे थांबानो मोनो ओमफ्राय दा जाखांबाय जोङो जायै लोङै दा नै बाइकखौ बानायखांनानै एसे एनै मैला जाबाय नालाय बिनिखायनो सुनानै लांखानोसै बे जाब्रां हटेलनिनो बिगोमा बे गुमैयानो आरोना बिनि मालिकआबो कार वाशिंबो दं बेहा सासे लोगोजों पार्टनारशिपाव दं आरो बिसोरो हारसिं नङा आरो गुमैया बे कार वाशिंआव सासे आदा थायो आरोना जोंहा आइनि फंबायनि फिसाला बे आदाया सुना हरसिगोन दा गारिखौ र' सुनानै लांसै आं बिनिफ्राय गारि सुनोसैलाय आं दा गारि सुग्राया गाखोलायना सुदों नै हाब्रु पुरा गारिखौनो सुखाया आं बांसिनानो ओरैनो सालाय सोमबाय थायो लामाफ्रानो गाज्रिना गोरान जाजोबखायो नोंसोर दा आंनिखौ र' रुहांबाय नै थाबा स्टार्टलै कालारफ्रा फुरानाबा होनांजोबनो नागिरखायो शेम्पू गावजोबो मोनसे मोस्रोम दंना मोनसे एम्फौ माबा खुन्दुं ओंखारग्रा बेबायदि नुलायो बिनि खुदै बायदि शेम्पू गावनाया